लोगोफोर जय हिन्द जोबोर गोनांथार बाथ्रा आरो जोबोर दुखुनांथाव बाथ्रा बे भिडिअनि गेजेरजों सावरायनो थांगासिनो दं आं नोंसोरजों लोगोफोर आङो बे भिडिअखौ दाखालि बावैनो लाबोनायदोंमोन आरो आं बे भिडिअनि गेजेरजों आं रावखौबो गाज्रि बुंनो थाङा जास्ट आङो सावरायगोनसो लोगोफोर अब्ला जों इसे नायनानै लाग्रोनि ফাদিল হৈছে কোকৰাঝাৰ বিএড কলেজৰ বৃহৎ অনিয়ম এই অনিয়মত জড়িত হৈ পৰিছে প্ৰমোদ বড়োৰ OSD প্ৰমোদ বড়োৰ নাম লৈ বিএড কলেজৰ অধ্যক্ষলৈ পত্ৰ লিখিলে OSDয়ে কাক কাক সিট দিব লাগিব লিখি দিলে প্ৰমোদ বড়োৰ OSDয়ে পত্ৰ ফাদিল হোৱাৰ পিছতে এতিয়া ধুমুহাৰ সৃষ্টি হৈছে বিটিআৰত এখন পত্ৰক লৈ বিটিআৰত ধুমুহা কোকৰাঝাৰ বিএড কলেজৰ অনিয়ম ফাদিল প্ৰমোদ বড়োৰ নাম লৈ অধ্যক্ষলৈ OSDৰ পত্ৰ এন্ট্ৰেন্স পৰীক্ষাৰ ৰিজাল্টৰ পূৰ্বে অধ্যক্ষলৈ পত্ৰ কাক সিট দিব অধ্যক্ষলৈ লিখিলে ডক্টৰ সাংৰাং ব্ৰহ্মই लोगोफोर आङो बे भिडिअनि गेजेरजों बिथां डक्टर सांग्रां ब्रह्मखौ गाज्रि बुंनो थाङा आं बेखौनो बुंगोन बे निउसाव नुनाय बायदि बर' हारिनि गेजेराव जामारदोब्ला आं जादों होनना बुङाखै जामारदोब्लासो दे लोगोफोर जोङो बर' हारिनि गेजेराव बर'जों बर' माबा मोनसे गिदिर गिदिर दावराव जायोब्ला जोङो फार्स्टआवनो मा जायो एसामिस मिडियायाव जोङो निउसखौ नुनो मोनग्रोखायो आं बे भिडिअखौ दाखालि बावनो लाबोनो गोनांमोन हा नाथाय लाबोआसै लोगोफोर गोथार बिजोंजों फरायनाय बेफोरबायदियावबो माने राजखान्थि सोलियोब्ला नंगौ नङा गोथार बिजोंजों माने फरायनाय बेथ' माने माबा नङा थिकानि खामानि नङा नंगौना नङा फरायनायसो अब्ला जेरै थिकानि खामानिब्ला मा जागौमोन उमुक मानसि आंनि थांगासिनो दङ साइन होनानै हर होननानै सोरबा गिदिराव कल खालामनांगौ मालाय साइन होनो हरगोन नङा नाथाय फरायनायावबो जोंनि बर' हारिनि गेजेराव गोथार बिजोंजों फरायनायावबो थांनाय मा बिटिसि सरकार नंगौना नङा BPF हाग्रामा सरकार बै समावबो बेफोरबायदि जाथाया जादोब्ला आरो दिनैबो बिथां प्रमोद बर'नि सरकाराव बेफोरबायदि जाथाया जादोब्ला बर' हारिनि गेजेराव बेफोरो मोजां खामानि जायाखै होननानै आं डाइरेक्ट बुंगोन मानो होनोब्ला लोगोफोर जोङो राजखान्थिनि बागै जोङो होख्राव होख्राव रायनाबो जेबो लाब गैया राजखान्थियाव गिदिंग्राफोरा माबायदि जानांगो माबायदि फैसा खामायनांगो माबायदि लुटिनांगो बिसोरो मालाय दाल' नङा गोदोबो लुटिगासिनो दङ गोदोबो खामानि मावगासिनो दङ गोदोबो थिका मावगासिनो दङ दाबो मावगासिनो दङ जायफोरा मावदो गोदो दाबो दिनैनि दिनावबो बैसोर मानसिफोरानो गिदिर गिदिर थिकाखौ मावगासिनो दङ जों बिसोरखौ बुंनानैबो जेबो खालामनो हाया आरो जों बुंनानैबो जेबो लाब गैया जाग्राया जाखागोन लुटिग्राया लुटिबायानो थाखागोन नाथाय गोथार बिजोंजों फरायनायावबो बर' हारिनि गेजेराव सोरबाफोर बेफोरबायदि खालाममारदोब्ला बिसोरो मा जागोन बिसोरो पापखौसो बे जोनोम मोनसेयाव बिसोरो बिसोरो मा बेफोरबायदि खालाममारदोब्ला जामारदोब्ला बिसोर पापसो सोरजिना लादो होननानै आं सानना लायो बेफोरो मोजां खामानि नङा मानो होनोब्ला दिनै नोंसोरनो बुं बर' हारिनि गेजेराव बेसेबां पारसेन्ट गथ'फोरा MA फरायो बेसेबां पारसेन्ट बर' गथ'फोरा BAआव मेजर लानानै फरायो बेसेबां पारसेन्ट गथ'फोरा जेनेरेल फरायो नोंसोर मिथिगौ ना बेसेबां पारसेन्ट बुं आं दिनैनि दिनाव बुंगोन जोंनि बर्मा कलेजनि बागै आं बुंगोन जोंनि बर्मा कलेजाव बड' मेजरखौ आं बुंगोन मेक्सिमाम BAआव फार्स्ट सेमिस्टाराव आन्दाजा बुंदों आङो आन्दाज खालामनानै बुंगोन आङो खमसे खम फार्स्ट सेमिस्टाराव 60 जनल' गथ' थानो हागौ बड' मेजराव बेनिफ्राय थार्ड सेमिस्टाराव बेसेबां थागोन खमसे खम 50 5 सेमिस्टाराव बेसेबां थागोन खमसे खम 45 बेनिफ्राय बैफोर गथ'फोरा BA पास खालामखांनायनि उनाव MAआव बेसेबां थाहैबावगोन नोंसोरनो सोरबा गथ'फोरा बेखिनिनिफ्राय सोरबा गथ'फोरा मा न'खरनि प्रब्लेमनि थाखाय MAखौ आगान हैनोनो हाया आं डाइरेक्ट रोखा बुंगोन सोरबा गथ'फोरा ओरैबायदि मोजां पारसेन्ट दङ 85 82 दङ
बेनिफ्राय सोरबा गथ'आ एन्ट्रेन्सबो होनानै एन्ट्रेन्सबो पास जाबाय बेनिफ्राय बे न'खरनि प्रब्लेमनि थाखाय बे एम ए आव आगानबो हैनो हाया सोरबा गथ'आ मोजां पार्सेन्ट लानायनि उनावबो BA पास जाखांनायनि उनाव एम ए नि थाखाय साननोनो हायाखै एन्ट्रेन्सखौनो हैखायाखै मानो होनब्ला न'खरनि सिचुएसनखौ लानानै 80% जोङो गोरिब गथ'फोरा फरायगासिनो दङ बेनिफ्राय BA आव जेनेरेला बेसेबां फरायदो दा आङो 60 50 45 होदो जेनेरेलाव खमसे खम बर्मा कलेजाव 400 सामथिं बा 400 दा नर्मेलि थाखागोन बै 400 गथ'फोराथ' BA फरायखांनायनि उनावनो सोरबाया दोनखाबाय आरो सोरबायाथ' बे BA खौबो कमप्लिट खालामखायाखै फार्स्ट इयार सेकेन्ड इयार फरायनानैनो मा मोनबावगोनलै जोंलाय होननानै डाइरेक्ट दोनखादों दा आं बेखौनो बुंगोन लोगोफोर आं दा मोनसे एग्जाम्पल होनि आंनो दा मा वाइन शपनि लाइसेन्स नांगौ जादों वाइन शप खुलिनो लाइसेन्स नांगौ जादों माने 2 लाख 2.5 लाख 3 लाखआव मोनो होननाय खोनादों नाथाय दा वाइन शपनि लाइसेन्स बानायनो थाखाय आंहा रावबो BPF निबो मानसि गैया UPPL नि मानसि गैया UPPL रावबो गैया मोननैबो दोलोनि माने राजखान्थियावनो गिदिङा राजखान्थिया जोंखौ सिनियानो आं दा सानगासिनो दङ आरोना दा मोनफ्रोमबो खामानियावनो राजखान्थियाव गिदिंनायाल' मोनोब्ला बा राजखान्थिजों सोमोन्दो थानायाल' माबा मोनसे खामानि मोनोब्ला बर' हारिनि गेजेराव फिसा फिसा खामानिखौबो नंगौना नङा फिसा फिसा जायखिजाया माने माबा मोनसे खादारन खामानिखौबो BPF जो थाबासो BPF नि मानसिनो होयो बा UPPL जो थाबासो UPPL नि गिदिंग्राया मोनो बै बुस्थुआनो सोलिबाय थायोब्ला दा जोंथ' राजखान्थियाव गिदिङा जोंबा राजखान्थियाव गिदिङि न'खरनि मानसिफोरा मा जागोन आं फरायनायखौथ' बाद दोनबाय फरायनायावबो राजखान्थि सोलिदोंब्लाथ' बेफोरो मा पापखौ आरजिना लादो बे बोसोराव बिसोरो बे बोसोराव बे पापनि फिथाइखौ मोनाब्लाबो फैगोन जन्मआव बिसोर मोनथारगोन आं डाइरेक्ट बुंखायो बे बोसोराव मोनाबाबो बिसोर मोनथारगोन सानसे नङा सानसे पापखौ आरजिनासो लादो होननानै आं सानो बेफोरबायदि खामानि जामारदोब्ला आं जादों होननानै बुङाखै बेनिखायनो दा जों राजखान्थियाव गिदिङि राजखान्थियावल' गिदिंब्ला खामानि मोनोब्ला राजखान्थियाव गिदिङि बर' हारिनि लाइमोन सेंग्रा सिख्ला दिनै मा जागासिनो दं नंगौना नङा दिनै जबनि मोनसेबो भेकेन्सि गैया माला जबनि भेकेन्सि ओंखारगोन आरो बेसेबां दिनै एसेबां मानसिया बारायगासिनो दङ नाथाय जबनि भेकेन्सिया खम जागासिनो दङ नंगौना नङा गोबां साननो लागा अब्ला आं बेखौनो बुंगोन आरो दा जों राजखान्थियाव गिदिंनो हायि मानसिफोरा मा जानांगौ ओरैनो जेबो मोनला होमबा ना जों दा राजखान्थियावबो गिदिंनो हाया थांफानोबो हाया राजखान्थियावबो गिदिंनो हाया जों दा मा खालामनांगौ दा वाइन शपनि लाइसेन्सखौथ' बाहायबाबोथ' राजखान्थिनि सिनाखि जाना मानसि नांथारगोन बे वाइन शपनि सिगनेचार जानो गोनांब्ला आं सानगासिनो दं आरो गोसोआव आं बे बुस्थुखौ बोरै बहनगोनलै आंखौथ' नोंथ' उमुगनिसो होननानै गोबां साननो लागालै लोगोफोर मोनफ्रोमबो खामानियावनो राजखान्थि जायोब्ला जों दिनै बर' हारिया आं बुंबाय फरायनायाव बेसेबां गोरिब न'खरनि बर' गथ'फोर पार्सेन्ट बर'ना नायोब्ला बेसेबां गोरिब न'खरनि गथ'फोर दङ मोनफ्रोमबो खामानियाव राजनिति जामारोब्ला बर' हारिया ओरैबायदि माने मा जागोन मानसिफोरा साननो हागौ बर' हारिया माने गोजौआव दावखोबाय थागोन दावखोदों माने बर' हारिया जौगागोन बर' हारिया मालाबाबो जौगानाय नङा जोङो गोलैगोनसो मोनफ्रोमबो खामानियाव राजखान्थि सोलियोब्ला जोङो 100% गोलैगोन जोङो मोजां जानाय नङा आरो मा जागोन दावराव दावसिया खम मालाबाबो जाया दावराव दावसिया बारायगासिनो थागोन मालाबाबो दावराव दावसिया खम जानाय नङा मोनफ्रोमबो खामानियाव राजखान्थि जायोब्ला आं बेखौनो बुङो लोगोफोर मा बुंबावनो दुखुनांथाव जों गोरिब मानसिफोरनि थाखाय जों गोरिब न'खरनि थाखाय जोबोद दुखुनांथाव लोगोफोर अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै जय हिन्द